खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ फैगौ 9 जानुवारि खालारनिफ्राय 11 जानुवारि खालारसिम चिरां जिल्लानि बरियाव बिजनी टेंपाख्रि फोथाराव दुलाराय बर' साहित्य सभानि सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जथुम्माया खुंफुंजागोन। समायना रमायना गोबां हारि माहारिनि मोसानाय हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे गोबां बिबानाव थानाय मानिजाथाव दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों खुंफुंजानो थांगासिनो दं। जानो गोनां 65थि बर' साहित्य सभाया जायनि थाखाय दा चिराङाव गुवारै बेनि सायाव साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेनि सोमोन्दै थांनाय सानखालि मोनसे फोसावलाइ फोसावनायनि गेजेरजों मिथिहोदों आरो बे फोसावलाइ कपिखौ आसामनि गाहाय नेहाथारि कमिशनार गिबि मन्थ्रिनि मावख' गासै जिल्ला आरो महकुमा कमिशनारफोरजों लोगोसे गासै हादोरसानि गासैबो डिपुटि कमिशनारफोरनो दैथायहरनाय जादों। बेनि कपिखौ बर' साहित्य सभानि आफादगिरि आरो नेहाथारिनिबो दैथायहरनाय जादों। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि आबहावाया फिन खेबसेबाव दावराव दावसि सोमजिदों। जाय भाइस चेन्सेलर प्रफेसर शम्भुनाथ सिंहनि सायाव दाबि खालामदों जाय बिथाङा कौटि रांनि मुवा बेसादफोर बायनायाव गोबां बिबांनि जाख्ल'नायनि दाय दं। जायनि थाखाय रोजा रोजा फरायसाफोरा आखायाव बेनार लानानै ज' जानानै ओंखारबोदों आरो खारखोमानानै थानाय भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहनि गाज्रि हाबाखौ हेंथा खालामनानै इउनिभार्सिटिनि दरखंनि मोखाङाव मोनसे धरना होदों। बे समावनो मुलुगसोलोंसालिनि फरायसा फोरोंगिरि आरो मावफारियाफोरनि सोमावसारनायखौ बुजिनो थाखाय भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि आरो मुलुगसोलोंसालि अनसुंथाइ आय'गनि मावथ'नाय मासिगिरि डक्टर बिनीत जोशीनि कनपिला भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहनि बिबान एंगारनायनि दाबिजों स्ल'गान होनानै फरायसाफोरा गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि मुलुगसोलोंसालियाव फरायनाय भाइस चेन्सेलरनि थगायनायनि हेंथायै फरायसा फोरोंगिरि आरो मावफारियाफोरनि थाद'नाय गैयै सोमावसारनाया मैया 72थि सानाव सौहैदों। धरना होगिरि फरायसाफोरा गुबुन गुबुन धरना होनाय समाव भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहखौ मुर्दाबाद कारापसनखौ सोंखारियो मोजाङै नायबिजिरनो खावलायो। शम्भुनाथ सिंहनिफ्राय बिबान एंगारनाय शम्भुनाथ सिंहखौ बोखार बायदि बायदि स्ल'गान होनानै मिरु सोरखारखौ भाइस चेन्सेलर शम्भुनाथ सिंहनि गाज्रि आखु दिन्थिनाय आरो गाज्रि आखुखौ जायखिजाया थासारियावनो निमाहा होनो नाङा होननानै गोख्रों रावजों खावलायो। मैया फुंबिलियाव रां जाख्ल'नाय भाइस चेन्सेलरनि हेंथायै गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ नांगौनि थाखाय दाबि खालामनानै गोबां फरायसाफोरा ज' जायो आरो सोमावसारग्रा थावनिसिम ओंखारबोदोंमोन। जेराव बे बेलायाव फोरोंगिरि आरो मावफारियाफोराबो सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जाख्ल'नाय भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोखारनांगौ होनना दाबि खालामदों। दिनै आसाम सोरखारा आसामनि बांसिन सुबुं अनजिमा गोनां आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोन 6 हारिनो एसटि मोनथाय होनो थांखि आजावनायनि सायाव जर'खा सावरायनाय जागोन। जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मोन 25 माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफादनि मददजों दिनै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंफुंनाय जागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सानसुमैफोरनि जथुम खुंनाय बे हाबाफारियाव गोबां मानिजाथाव सुबुंफ्रा बाहागो लागोन आरो मोन 6 हारिनो एसटि होनायखौ माब्लाबाबो जाहोनो हाया होननानै एबा बेनि सायाव गोख्रोङै थांखि आजावगोन आरो बेखौ थाबैनो बोखारनांगौनि थाखाय सावरायनाय जागोन होनना मिथि मोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। मख'नो गोनांदि गेदेमा रन्जन दैमारिया दासिमबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै। थांनाय माखासे बोसोरफोराव बिथां गेदेमानि मोननैसो हियारिंआ जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथाया एबसु एक्स-एनडिबि इउबिपिअ आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै जानानै थांदोंमोन। बे गोरोबथायाव गोबां दैदेनगिरिफ्रा गावसोरनि बेसेन गोसा सागानखौ होनाय बायदिनो एक्स-एनडिबिनि जानानै एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारियाबो गावनि सागानखौ होदोंमोन। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां दफाफोरा दंमोन जाय दफाफोरनि गेजेरजों बारग' एनडिबिफोरनि केसखौ बोखारजोबनाय आरो गासै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनायनि मोनसे दफा दंमोन। नाथाय दफाया दंमोनब्लाबो माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैनो हानानै रन्जन दैमारिजों लोगोसे थाबावनाय जेलाव जोबजानानै दोनजानाय माखासे एनडिबिफ्रा दासिमबो
जोबथेसालियावनो दं। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि खुंथाया बायनायनि उनाव दायो आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारिया मावफुंगोन ना? रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय माखासे बारग' NDBफोरा उदां जानो हागोन ना? थारैनो हाग्रामा महिलारिया BTC खुंथाय गैयै समाव रन्जन दैमारिखौ जों खुंथायाव फैयोब्ला उदां खालामगोन होनना बाथ्राखौ लानानै गासै बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हामारगोन ना? बेफोर सोंलुआ सोमजिदों रायजो राजाफोरनि गोसोआव। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारिया जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDBफोरा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय माखासे दान सिगाङाव 2020 मायथाइनि BTR गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफोरा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सा6 NDBनि सोद्रोमाफ्रा दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होननानै बाथ्रा बुंदोंमोन। हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव भटार फारिलाइखौ जर'खा सोदांफिननाय हाबाफारिया जागायदों। बे फोसाबनायनि समाव गुबुन मोनसे सानथावना खौराङा सोराङाव फैदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अमिताभ बच्चनआ मुम्बाइनि भटार नङा, जेराव बिफा हरिबंश राय बच्चननि मुङाबो दं। बिथाङा मुम्बाइआव भट होदोंब्लाबो अमिताभ बच्चनआ थारैनो झांसीआव भटार महरै रेजिस्टार जादों होननानै मिथिनो मोन्दों। अमिताभ बच्चनआ झांसी भटार महरै नुजाथिदों आरो 2023 मायथाइयाव गावनि भटखौ होदोंमोन। मख'नो गोनांनि 2003 मायथाइनि भटार फारिलाइनि बायदिब्ला अमिताभ आरो बिथांनि बिफाया झांसीनि मोनसे ओनसोलनि थागिबिमोन। बै ओनसोलनि थागिबि जानायनि उनावबो बिसोरनि नखरा बेयाव भट होनायनि मोन्थाइखौ बाहायनाय नुनो मोनाखैमोन। मख'नो गोनांनि भटार लिस्टआव मख'नाय थंआव बिसोरनि न' गैया, न'नि सोलायै बै जायगायाव गंसे मन्दिरसो दं। BLOआ बे खारिथिखौ जिल्ला खुंथायनो गथायदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बेनिफ्राय सोंथि सिखांदों दि अमिताभ बच्चनआ थारैनो बबे जायगानि भटार? तामुलपुराव MLA जलेन दैमारिनि खौरांगिरि मेल। हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय खालामदों। तामुलपुरनि MLA जलेन दैमारिया थांनाय 4 दिसेम्बर खालाराव आसाम सोरखारनि गिबि मन्त्रि आइजो उद्यमिता अभियान हाबाफारिनि गेजेरजों आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्मखौ सोंखारिनाय जाथायखौ लानानै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया। बे समाव आसामाव BJP, UPPL, AGP आरो BPF जथाय सोरखार दं। जथाय सोरखारनि हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङावनो हाग्रामा महिलारिया UPPL हान्जा आरो साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्मखौ सोंखारिनाय जाथाया गनायथाव जायाखै होननानै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गोख्रोङै फिनजाथाय होदों। तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया BTC हायुङारि गौथुमनि मावखुलिखौ गाग्लोबनाय जाथायाव UPPL हान्जाया जेबो रोखोमनि लोब्बा गैया। UPPL हान्जाया मोन 26 हारि माहारिखौ लानानै गोजोन BTR दाफुंनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो उननि समावबो मावलांबाय थागोन होनना बुंथियो MLA जलेन दैमारिया। हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, "उइ वान हाग्रामा होननानै आंखौ मानि थाखाय नागिरदों? एबसुआरि UPPLआ आंखौ सावरायनो थाखाय नागिरदोंना आंखौ बुथारनो एबा बुनो थाखाय नागिरदों?" बेनि सायावबो माखासे बाथ्राखौ बुंथियो MLA जलेन दैमारिया। मिरु सोरखारा इन्डिग' एयारलाइन्सनि फ्लाइट सिबिथायखौ हेंथा होनायनि सायाव नायबिजिरनायखौ फोसावदों। नायबिजिरनायनि थाखाय 4 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानाय जादों। कमिटिखौ जेंना सोमजिनायनि जाहोन आरो नेवसिनायनि उनाव 15 साननि गेजेराव रिपर्ट गथायनो बिथोन होनाय जादों। कमिटिया पाइलटजों लोगोसे एयारलाइननि मावफारियाफोर आरो बिबानगिरिफोरखौ जेबो सांग्रांथि गैयैनि थाखाय नायबिजिरनाय जागोन। गुबुन फारसेथिं नोगोरारि बिरखं बिफाननि मन्त्रि राम मोहन नायडुआ बुंदों दि इन्डिग'नि बिरखंनि सिबिथाया दिनै एसे साबसिन जागोन होननानै साननाय जादों। मिरु मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला सोरखारनि गुबै थांखिया जाबाय बिरखं गाथोनाव उसुबिदा गोनां थासारिफोरखौ सामलायनाय आरो बे बेलायाव गासै स्टेकहल्डारफोरजों सांग्राङै रायज्लायनाय। गोदान दिल्लीयाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव श्री नायडु बिथाङा बुंदों दि नोगोरारि बिरखं बिफाना गासैबो बिरखंजों सोमोन्दो थागोन आरो एयारलाइन्सजों सोमोन्दो लाखिगासिनो दं। गथ'साफोर, बिमाफोर, बैसोगोरा नोगोरारिफोर आरो बेंगुरा सुबुंफोरखौ गोनांथि होनो थाखाय खावलायगासिनो दं। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों।
गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों पस्टनि गेजेरजों बिथाङा लिरनानै फोसावदों। बिथाङा बुंदों पपुलार पलिटिकल स्लोगान अफ BTC टाइगार इज बेक मेक बडोलेण्ड ग्रेट एगेन वेयर इज द टुथलेस टाइगार हाइडिं इंस्टेड अफ प्रोटेक्टिं आवर आइडेन्टिटी एट द क्राइसिस अफ आवर कम्युनिटी। राजखान्थिनि सार्थआव बर' हारिखौ बावगारलांनाय माने आहम सेनापति बदन चन्द्र बरफुकन मानफोरखौ लिंना लाबोनानै गावनि हारिखौ फोजोबस्रांनाय बायदि एखे। दिनैनि मुलुगसोलोंसालि आरो कलेजाव फरायनाय फरायसा फरायसुलिफ्रा एबसुनि सोमावसारनाय, BLT सोमावसारनाय आरो NDBनि सोमावसारनायखौ थोंजोङै नुवाखै। दिनै बिसोरो गोदान जावरिखांनायजों गावसोरनि इयुन आरो रैखाथिखौ लाना सांग्रां। जों बयबो मददसो खालामनांगौ, नाथाय बेबायदि थासारियाव दै दाहारनि उल्था सोरबा थाबोयोब्ला बुखारजानोबो हागौ। राजखान्थिनि सार्थआव जायफोर बिमा बिफाया सिरियै दङ, हेंथा खालामदों, बिसोरो हर गेजेराव सिरि मोनोब्ला गावनि गथ'नि इयुनखौ सान माबायदि जाहैगोन बिसोरनि इयुना। सोमावसारनाया दानो जोबाखै। जै बर' हारिनि बुहुमनि बर'फोर खौसे जा, जेराव दिपेन बर' बिथाङा बेबादि पस्ट खालामदों। उदालगुरि जिल्लानि रौथायाव हाग्रामा महिलारि बिथाङा स्पर्ट्स एकाडेमि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। हाबाफारियाव बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, आसामनि मन्त्रि चरण बर', BTCनि गुबुन गुबुन बिफाननि EMफोराबो बाहागो लादोंमोन। आं प्रमद बर' नङा, हाग्रामा महिलारिसो, मावनो होनब्लानो मावगोन, बे बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि थांनाय 5 बोसोरावनो प्रमद बर'आ रौथायाव स्पर्ट्स एकाडेमि लुफुंनांगौमोन, नाथाय प्रमद बर'आ फैसाखौ गावनिसो सानना सोरखारा जोबगलायफैदों। आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, चरण बर' आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया रौथायाव 171 कौटि रांजों लुफुंनो गोनां स्पर्ट्स एकाडेमिखौ दिनै अन्थाइ खुन्थियाखौ गायसनो। मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाया गगामुग सोहोराव दुखुनि दोहौ लानानै फैदों। शुक्रबारनि हर गेजेराव गगामुग पुलिस थानानि सिङाव थानाय नाहरबारि लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव जाथायथिलियाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला शुक्रबारनि हर गेजेराव गगामुगनि पारगाट गामिनि त्रिदिप देल आरो जन्मनि पेगुनि सासेल' फिसाज्ला अन्जल दलिया सालायबाय थानाय AS03 AB 1452 रेजिस्ट्रेशन गोनां गंसे गोथां गाबनि सुजुकी बलेन' गारिखौ लानानै गावनि लोगोजों न'आव फैफिनबाय थानाय समावनो कन्ट्रल खोमानानै लामानि माखासे बायफ्लेनानै थानाय दंफाङाव सौग्रावफैयो आरो गोब्राबै सौग्रावनायजों गारिया आबुङै बायफ्लेलाङो। सन्देह गोनां गोख्रै खारनाय गारियाव थानाय सानै लाइमोना गोब्राबै जोखोम जानायनि दान्दिसे उनावनो जायगानि लाइमोन अन्जल दलिया हरखाबै रुंसारि जायो। जाब्रबथायनि खौरांखौ मोननानै जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव सहैनानै सानैखौबो रैखा खालामो आरो पुलिसनो खौरां हरो होनना फोरमायदों। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 8थि थान्दै जखनथाइ खुंफुंदों। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो सराइबिल मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि नब्लाङाव 5 आरो 6 साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंगा 8थि थान्दै जखनथाइ खुंफुंनाया मैया जोबनानै थाङो। थारैनो मख'नो गोनांदि बे थान्दै जखनथाइ हाबाफारियावनो आयदा हिसाबै गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे बर' समाज दानायाव लाइमोनफ्रा बिबान लानांगौ। लाइमोनफोरनि सायाव बे आयदाखौ लानानै सावरायमेलबो लानाय जायो। मख'जाथावदि बे सावरायमेल हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारी आरो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, लोगोसे फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैयो B.Ed फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांमोना। बेजोंनो लोगोसे जमदुवार एबसुनि बेन्दोङाव थानाय मेलेमजिबिफोरजों लोगोसे फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि गोबां फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।